सोरबा सोरबा लाइभ नायनोबा नायदो होनदो मा रायलायनांगौ रोंगोनालाय आंनो लाइभ होफेराना लोगोफोर सोरबाफोर नायबाय बायोबा कमेन्ट हरदो दे दसे थानाय नायसै आं मालायफ्राबा माथो लाइभ होयै एकदम गुरलाब गुरथाब मोनलाबायजोब्बाय जों नायनाय टाइपजोंनो लोगोफोर जाखोना जादाथाय लाइभ होनायाबो जोंना बिजावजालियाबो उन्दुनासो दङ आं दायो 6थायावसो होगोन होनबाय नालाय बिथाङा उन्दुग्रोना लाबाय आरो ओमफ्राय ओरैनो रायलायनायखाय होदोंमोन आं होनाय नायदोंमोन सोरबाफोर नायबाय बायदोंबा कमेन्ट खालामलाय लोगोफोर बुगालेलेनो जेबो देलाय मालाय भिडिअ खालामालै आं लोगोफोर ओरैनो जादं बिदिनो माने जेरै थादों बिदिनो आरो लोगोसे अमा आदार दं अमा आदार होनायावसो लाइभ होदों आयु आयु अमा आदार होगासिनो आङो नै न'आबो सोरबाफोर नायबाय बायदोंबा कमेन्ट खालामलाय लोगोफोर रावबो नायाखै जेनेबा होफेरा नालाय सोरथो नायनो ना लोगोफोर होबाय थाबासो नायगोन हायदै बिजावजालियाबो उन्दुदोंसोबा जोंना जाबा दाजा जों सानैजोंनो नायलायलायबाय थागौमोन सियार लाखायो आंहा नै अमा आदार रुनाया आरामसे जिरायनानै रुबाय थानोसै गोलैबा हमथाग्रा दंखायोलै गोलैबा दोनग्राबो गैया अमा आदार रुनायावलाय मा दोनग्रा थालाबायनो ने अमा आदारनि न' आरो बे लोगोफोर गुन्दै माइरं मैला दंजोबो बेयाव रावबो नायथाराखै नामा ससमायाबो बोरैबा जादोंहाय एसे मा रावबो नायाब्रा आंखौलाय बुगालेलेखायनो नायबाय नामा आंखौलाय जारलासो मोनबाय आं मबाइला गंनै थानायमोनब्ला मा होनो गंनैयाथ' दङ हौवानि मबाइला बारा नेट नांनो नागिरा ओमफ्राय बेजोंनो नायबाय थागौमोन आं रावबो नायाबाबो बेजोंनो नायनानै एकदम आंनो लाइभ होनोसै आंनो नायनोसैमोन आरो रावबो नायना लोगोफोर सोरबा नायदोंबा एसे कमेन्ट खालामलाय कमेन्टआथ' खालामबाबो थाब फैयाना दहाय आङो जेनेबा थाल मोनबाय मानसिफोरनि मा होनोमोनलाय लाइभ नायनायाव अमा आदार रुनायाव दसे होनाय नायनो होना होदों आरो आं लोगोफोर नङाबाथ' आं होआनो ओमफ्राय बायोबो आरो अमा आदार रुबासो जिरायनो मोनोबा जिरायनो मोनो माने एसे जिरायो आरो ओमफ्राय बायोना बिदिनो मैगं सायनाय मा सायनायफ्राव जिरायनो मोनद्राया होमबा अयनाय जागोन ना गय जानानै हाथाया माराम गोजा माथो जारलासोलै अमा आदार रुगासिनो आं लोगोफोर रोहो ओमफ्राय बेयावनो जिरायनानै एकदम डाइलग मारिगासिनो आरो दा हौवाजों नुबा होसोबो जायाबानो जाबाय हौवाया उन्दुखादोंसोलै होसोस्लाबनाय नङादां खारजानो गिगोन ना हिनजावफोरखौ आजिखालि खारजानो गिनांगौ नङाबा होसोयो माबा मा होनोमोनलाय खारोना हिनजावफोरा जारलासो हाबा जाखांबाबो खारलाबायो ओरैबायदिसो जाबाय हिनजावफोरखौ हौवाफ्रा फुसिनांगौसो जाबाय खोमा लोगोफोर सोरबा नायदोंबा कमेन्ट खालामलाय ना कमेन्ट खालामदों आंसो रोङाखै खालामाखै दे रावबो रावबो कमेन्ट खालामाखै नामा लोगोफोर दे कमेन्ट खालामदो सोरबा नायदोंबा जादोंना जायाखै लाइभ खालामनायालाय लाइभ होनायालाय जादों हेल' रेक्स अफिनो हेल' हाय हिन्दीबो रोंखायादैलै आं जारलासो हिन्दी रायज्लायग्राफ्रा बिराद जारलासो जागोन मिनिनानै मा जागोन आरो सोरबा जुदि हिन्दी रायज्लायग्रा नायनांगौबा एसे पानिखौबो नायनांगौ हिन्दी रायज्लायनायखौ नोंथांमोना जुदि हिन्दी रायज्लायग्राबा मा होनो
खोनासंनो मोनसिगोन आरो आंनि हिन्दी रायलायनायखौ हेल' कौन है आप कहाँ से है देख रही है होनदो थैखागोन आं सैथि मा खबर ए बर'सोहाय थैखागोनहाय आं नोंखौ बर' नङा नोंदों दे मा खबर माने मोजां नै लोगोफोर माने हौवाना हिन्जाव जाखो हौवा साइस मोनदों आं नामखौ नायनानै ओमफ्राय आं अमा आदार रुगासिनो आरो अमा आदार रुनायाव दसे मालायफ्राबो होबाय थायो नालाय आंबो एसे होनोसै होननानै होबाय आरो बारा देलाय मालाय होआ आं लोगोफोर जेरै दं बिदिनो अबावबा थांबा एसे देलायबाय एखमबा माथो मानसिफ्रा देलाय मांग्रि होनलाबायथारो आंखौलाय रायजो राजा नोंथांमोनहा जोंना बिजावजालियाबो उन्दुदोंसोबा मा खालामबावनांगौ दायो 6थायाव होफिननांसिगोन आं र' रावबो नायाबा बिजावजालिया नायथोंसै आयु दसेनो नायै दसेनो ओंखारलाङो गावस्रा आं बिराद दुखु मोनोलै बिदिबाथाय अमा आदार होनायावनो दसे नोंथांमोनजों रायज्लायनोसै होनना फैलायबाय आङो अर नारसोहोलां रायज्लायनोसै होननानै बे रेक्स अफिया अबेनिथाय बिथाङा आयौ बिथाङाबो नायासै खारलांफिनबायसो इन्ट्रेस्ट मोनासै नामा आंनि रायज्लायनायखौ दुगैनानै खानायबो खानाखै आं जायब्रें ब्रेंनो रावबो नायाबाबो रायज्लायबाय थागोन आं हारसिंनो रायज्लायबाय थागोन आं रावबो नायाबाबो खानायखौसो माराम नुदों आरो रावबो नायाबाबो हारसिं रायज्लायबाय थागोन आं अमा आदार रुखांजासिम अमा आदार रुनायासो मोननाय नङालै बिदि आखलबा आयै जि दानांगौमोन ओमफ्राय सान्दुं बारा मोजां दुङैखाय दायासै आं 7 मिनिट गोजो जालायबाय गैया रावबो कमेन्टबो खालामा जेबो खालामा सासेल' खालामबाय बेबो थांफिनबायसो खोमा थांफिनखो ना माखो रेक्स अपि नायहाङो थांफिनो मानो बिदि नोंसोरलाय एसे संग्राय गादावखौबो नायनांगौना बुगालेलेखौबो साइजखौल' नायबाय थाबा जागोन नामा मालाबा आराम देलायना होबासो नायसिगोन खोमा दिनै बुगालेलेखौ नायासै खोमा आयौ हाथाया बाराथार माथो ला अरासो गोमोरलायलांबाय आंना जानाय नङालै बिदिबा रावबो नायथारला मा रावबो नाया आंखौलाय आं दुखु मोनबायसो गलियाव थानानै एफा मोजां सान्थि मथन रायज्लायनो होननानै नोंथांमोनजों फैलायबाय आं 9 मिनिट गोजो जालायबाय रावबो नाया गावस्रा आं दुखु मोनबायदि मानो नायनो बायो आंखौलाय नोंसोरलाय लोगोफोर सोरबा नायदोंबा अननानै कमेन्ट खालामलाबायदो माबोरै आं एफा गोसो होनानै नायो गावसिनिखौ रावबो आंखौ नाया लोगो जाखालालै आं नोंसोरजों लोगो जाखाला ना बयबो उन्दुजोबदोंसो उन्दुदों खोमाहाय बयबो दा रेस्ट लानाय टाइम ना
रेस्ट लानाय टाइम आहा नै बेखौ मावनाय टाइम आरो आहा ओइ सानसुलि नोंनि अननायखौ रावजोंबो रुजुनो हाया साया माया नोंखौ जंखायबाय थायो बहा बोरो रावबो आसि बिमाबो खिथाया माबो खिथाया थांफिनबाय बिथाङाबो GXREXXOP हेलौ मा खबर थांफिनबाय मानो थांफिनखो रावबो फैदाबै थानाङा र' 2 घन्टासो जा खाराब नुदों माथो खोनायाखैसै नामा अमा आदार रुनायाव खानाय माबोरै जाखो खबरफ्रालाय लोगोफोरालाय रावबो कमेन्टबो खालामा लाइकबो खालामा नायाबो हारसिंनो मा जाजोबलाबायखो अमा आदार आंना गोदौहांथ'लायबायसो थेवब्लाबो होनाया दहाय अमा आदार ओंखायनो होनाया आंलाय माबोरै जाखो माबोरै जाखो लोगोफोर नोंथांमोना मा नायनो बाथारो नामा आंखौलाय रावबो नाया दसेनो खारलाङो आं बायो बिदिबा लोगो जाया आं नोंसोरजों रावजोंबो रागा जायो आं बिदिबाथाय गय जादोंमोन आं हाथायानो नै आयौ माराम खाजोब्बाय गय खान्दिसेयानो माराम खायोबा सानसेयाव थाइब्रै थाइबा जाबा गैला लाजानाय नंलादां खानायखौनो खानाखै आं नेट पेकआसो ओरैनो जोबसिगोन आंना लस जासिगोन हेल' मा खबर लोगोफोर बोरै जाखो लिसु दं जोंहा नै बेयाव लोगोफोर
सोरनो देखायबावनो आंलाय रावबो नायाखैनो नायबासो देखायनो हागौमोन ना मानो नाया नोंसोरलाय आंखौलाय खाब्बु गालेले मोखांखौलाय मानो नायनो बायो नोंसोरलाय आं बिदिबा दुखु मोनोलै सासे नायहां खारलांफिनो सासे नायहां खारलांफिनो खिनो ओंखारो ना हासुनो ओंखारो माबा खारलांबाय थायो खिनो ओंखारो ना मानो ओंखारो नोंसोरलाय खारलांबाय थायो दसे दसेनो वेलकाम टु लाइभ सेट रिमुभार टु मा होनो गेलारि नामा इंलिस मास्टारसोलै आंबो जानला मानलासो देंखो होलाबायो आं जानला मानला सल' खनो नाथाय मोजां मोनो सल'खौनो मोनसेबो गोसोआव थाया बाक्सा जिल्लानि सनालाबो चिरां जिल्लानि केरालाबो उदालगुरिनि जोमग्रा लाबो दा क'क्राझार टाउननि दख'ना लाबो एसे मोजां खननाय मोनबा गोदोनो गायक जानो हागौमोन आं दै जानला मानला खारो जाया जाया लोगोफोर जानला मानला गायक जानो हायो नामा दाउखा बायदि गारांफोरखौ लानानैसै थाम्फै बारदों थाम्फै बिरदों मोखाङा सबायमा जाजोब्बाय माथो आंनाबो मुझे नींद न आई हाथाइफोरखौ मोजां फुनानैसो लाइभ लाबोफिनसै नामा लाइभ फैफिनसै हाथाइ मारामखायनाय होनबा बाहाय मानसिफ्रा मानसिफ्रा मालाय गावरां गावरां देलायनानैसो लाइभ होयो आंहा जायब्रें जुइब्रें होबाय नालाय नायनो बे हालुवानि हिनजावालाय बाव गावदां गावदां देलायनानै होनो हानाय लोगोफोर अबावबा थांबाल'सो देलायनानै थांनाय जायो न'आव थाबाथ' जायब्रें जुइब्रें खानायखौबा सानसेयाव खनसेल'सो खाना उन्दुनो लागाबोसो बेबो दाबो खनसे खानाखै आंनि खानायखौनो खाथियाव नायबा जायब्रेंसो लोगोफोर एसे गोजाननिफ्रायसो एसे सिदा नुदों नोंखाय नोंबो नायनानै ला मोजां जायब्रें नुदों हाब आरो एक्स' अफियालाय अबाव थांखो बाक्सा जिल्लानि सनालाबो दा चिरां जिल्ला केरालाबो दा उदालगुरिनि जोमग्रा बन लांफैदो आं बन दैज्लांनि थाखाय बनानो अमा आदार होनायाव होनो आयौ आयौ आंनि दाउआ देलाय मांग्रिंथार होनोनो बालायलांबायहां रावबो नायथाराबालाय बोरै होनोसै फिसाजोफोरखौ उन्दुनो होदोंमोन आं उन्दुना उन्दुदों नुस्का दिबिया उन्दुलांबायसै खोनायाखैथाय नों उन्दुवाखै नामा होनदों
अबेनि बे मानसिया Hello. Hello, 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 my sister, my brother, my friend. Hello, hello, hello. बिदिनो ना मानसिफ्रा लाइफैबा लाइफ होबाय बिदिनो आरो hello, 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 my sister, my friend आंना आलदा आरो एसे आलादा. Hello, my sister. Hello, hello, my brother. आंसोलै आं नोंनि टिउसन लाबार. खर' सादों होननानै थुबाय थादो नों. आं बाबायलै 40 मिनिट होगोन आं खुनुरुखुम 40 मिनिटआव जुदि रावबो नायाबाथाय नायबो नुवा फोद्दा होननाय जाबाय. निजोम समाव जाखांफैयो गोसोआ गोरबोआ ससेल' होनदों आं लोगोफोर ससेल' हायो बारा बुरजा हाया. बिदिसो खबरा. गोसो मा रावबो नाया आंखौलाय आं दुखु मोनलाय लांबायसोलै 22 मिनिट जाबाय गैया बेस्राफोर आंखौ बुगालेलेखायनो नायनो बाबाय खोमा हाथाय मारामखायनो हाथाया माराम नङामोन लोगोफोर दा बेलासियाव आं बै मा होनो भगबाननि बिदै होदोंना बेखौ मानसिफ्रा नायनो फैनायावसो हाथाया माराम जादों नङाबा हाथाय माराम नङामोन. खान्दिसे गय जाबानो हाथाय माराम जायो होनखाबायना. सेंग्राफ्राबो सिख्लाफोरनि थाखायल' गोसोनि थाखायल' मानो नाया आंखौ रावबो नायनो बाबाय नामा लोगोफोर बुगालेलेखाय बुगालेले मोखांखाय नायनो बाबाय देलायखाय र' मालाबा देलायफिनना लाबोनोसै आं खुनुरुखुम 40 मिनिट थानोसै बाया मोजोङानो रावबो नायाबाबो सासे नायहाङो खारलांफिनो सासे नायहाङो खारलांफिनो गिनानैसो खारलाङो ना मानानैसो खारलाङोथाय मिथिला. सानसेनि सम सफैगोन आं अब्ला गोमोरलांफिनगोन गैला ससेखौ हायला सल'खौनो बिराद मोजां मोनो ओमफ्राय सल'खौ गोसोआव थाया ससेल' गोसोआव थायो. सानसेनि सम सफैगोन आं अब्ला गोमोरलांफिनगोन. माइदांस्रि कार्टुन एन्ड ब्लग फैफिनदो दसेनो मादाराना गोदौहांलायबायहाय नों खोमानि सना बिथर आंनि नों खालमानसि बैसागुआव एलबाम बानायगोन आं लोगोफोर एलबाम फैसा गारनानैबाबो एलबाम बानायगोन आं आब' सिबिरानिखौहाय एक्ट्रेस रायलायखाबाय. बालायलांबाय माथो रावबो नायाबाथाय बाय मानो भिउ डिलेट मेसेज डिलेट बाय संग्राय गादाव
मानो नाया आंखौलाय नोंसोरलाय आं दुखु मोनलायलाङोसैलै दे मिरा ब्रह्म लाइक दा थेंक इउ दे बिराद गोजोननाय थाबाय नों नायनायखाय एसे गोसोआ गोजोनलायबाय आङो दसेल' नायनानै थांदो बारा नायाब्लाबो लोगो दसेल' खबरा मा खबर मोजां खबरालाय आं अमा आदारसो रुगासिनो ओमफ्राय दसे ओरैनो होनाय नायनो होननानै होदों आं लोगो अमा आदार रुनायावनो ओरैनो दसेल' नायदो आरो नोंबो बारा नायाबाबो बुगालिलिखाय नायनो बायो आंखौ मानसिफ्रा आंबो बुगालेले हाथाय आरामैनो ब्लग लाइन माबा मा होनोमोनलाय माबा लाबोबायबा लाइभ लाबोबायबा मा ओंख्रि जायामोन ओंख्रिया दालि ओंख्रै दिंखियाजों मैथ्रु बिबारजों भाजासो नोंस्रालाय मा ओंख्रि जानाय खोन्थादो दे गैया जोंना आरएस फेमिलि बिजावजालियाबो उन्दुदोंसोनो फोजायासै आङो दसे नायदो होनना बुंनो नागिरदोंमोन 40 मिनिट थागोन आं रावबो नायाबाबो दसे ओरैनो अमा आदार रुनायावनो ओरैनो दसे जिरायनानै आरो अमा आदारनि रुनायखौ नेनाय फाजैनो माबा लाइभ होनोसै होननानै होबाय आङो बहानिमोनलायनो आङो माबा मा होनो बिजनिनि आरो बे आरएस फेमिलिजों आंजों बिजावजालि जायो बेबो आरएस फेमिलि ब्लगआबो मा होनो बिजनिनिसोमोन नालाय क'क्राझाराव थाहैदोंसो बेबो बिजनिनि आङो नोंलाय अबेनि नों क'क्राझारनि बायदि मोनदां नोंखौ खुमब्रा दाउ ना बाथोन खांख्रिखला भाजासो गोथावथार मालाय खुमब्राजों दाउलायबावसो जोंना खुमब्रायानो थायाखै बायबा मोनजायो आरो बायनानै जायाखै मानलाहांदोंसो दासो खेङाव खुमब्रा जोगोनारफ्रा नोङो क'क्राझारनिमोन ने मिरा ब्रह्म क'क्राझारनिथ' आरो आं नोंनि माबाखौ नायोना ब्लगखौ ओमफ्राय होमबाबो बिदिनो बावलायलाङोहाय नायोना आङो सम सम बायनायसैहाय आंनाबो क'क्राझाराव जि दामहाय मैगंफ्रा आयु क'क्राझाराव संसार जानो हानाय नङाहाय आं जोंनियाव बहला 20 थाखाबा होजोंहाय 50 थाखाया जाखायो आरो बिजावजालिनाव सोंहरनानै मिन्थियोना बिराद दाम आं जानो हानाय नङा क'क्राझाराव संसार होमबाबो जानांगौ जायो आरो बायध' जायो मा होनो जेनेबा समजों लोगोसे गियो आरो होमबाबो दामफोरखौनो अयथासार नालाय औहाय बिदिनोसो साबेसेखौ गोसोआव लानो बिदिनो जायो साबैसेखौ गोसोआव लानोथ' आरो बावलायलाङो आरो आं बारा ब्लगबो होलानोना दाना ओरैनो एखमबा गोसो जाबा सर्ट भिडिअ खालामनानै होयो आरो बालायलाङोहाय मावनाय दांनाय बिदिनो उफाय गैया बायना जायाबा उफाय गैयाथ' आरो जाथारनांगोन बोरैथो थानोना जायाबानो जायालासिनो थानो हाबासोमोन हाथायखौ माराम नुदोंना नुवाखै एसे खिथाहरलाय दासो गय खादि जादोंमोनहाय बेनो जि माराम जाबाय खानायबो खानाखै आं ओरैनो दुगैनानै थास' हाला हालि हानानै अमा आदारसो रुगासिनो नालाय आङो नै अमा आदारा गोदौहांबाय अमा 6ता लानायनि जारला बियो बायनानै जायाबाबो उफाय सानोना आंहाबो खम जाथारबाय ब्लग भिडिअ लाबोनाया ओंहाय मा होनो मोनसे समल' फार्स्ट नों इउटुब खुलिजेनबाल' एसे गोसोआ गुदुं जायो ओमफ्राय नोङो जेनेबा नों भिडिअफोरखौ इदिट खालामालासिनो थादावबाय होनब्लाथाय बालाङो आरो बिदिनो भिडिअ खालामनायफ्राबो आंनाबो मेरला थायो बिदिनो होनोसै होननानै सानो ओमफ्राय बानानै होनायानो जाया आरो थालांबाय थायो बालांबाय थायो आयु माहाजोन जाथारसिगोन माथो 6ता गाहाम अमा एसे दांनाय नायनो र' आं जानुवारिसिम फिसिनानै एसे अमानि फिसा दांनो सानदों आङो बेसेबोनो नायथारनां खस्थ' खालामथारनो होननानै लाथारबाय आं
दाख्लैसो मासे गिदिरखौ फानहरदों मा होनो 18,500 मोनदों आरो औ इदिट खालामनो बाग्रा जाथारबाय आंबो बायो होनबायसिनो बिराद जारला आरो हिनजावफोरनि खामानिबाथाय फिसा फिसौ जानाय लोंनायाथ' मोनसे डिउटि हिनजावफोरनि फिसाफोरनि आरो फिसा फोरोंनाय होनबाथ' फिसा फोरोंनायखौ एसे लास्ट लिस्टावसो दोनो आं खस्थ' खालामाबालाय बहाथो मोननो आरो खस्थ' खालामाबा बहाथो मोननो आं होनखायोना सर्ट भिडिअ बानायनायावबो खस्थ' खालामनानै मोनजानायाव दा गाब मोनजायैयावसो गाबनानै ओमफ्राय दे लोगो अननानै आंनो खोन्थाहरलाय आंनि हाथायखौ मारा मोनदों नामा जा मारा मोननानै लाजिगासिनो आं ब्लग माबा लाइभ होफ्रांनानै ओमफ्राय होथारनोसै होनना होबाय आं हाथायखौ माराम मोननाय मोनो आरो आं हाथायाबो हाबसनलायनाय दंबा आंना फेरखंस्रोनो खान्दिसे गय जानायावनो बिदि जाबाय आरो थैखागोनहाय 2 गाहाम जाग्रा दङ मानसिफ्रा बेफोरनि हाथायाथ' नायजानाय नङा खोमा दायो 6थायाव खेबसे होबावगोन आं नोंलाय खैथायाव होयो लाइभ होफेरगोन ना होफेरा नोङो आं नायफेरनाय जायाखै नोंनि लाइभखौ आंबो होफेरनाय जायाखैमोन खनसे ओरैनो नुवाखै दे जेबो नङाखौथ' होनखानांसिगोन बासिबा दुखु मोनगोन नालाय ओंखायनो जेबो नङा होनहरबाय आरो नुवाखै दे जेबो नङा नुवाखैखौथ' होनखानांसिगोन ना आंबो जि जायोहाय गयखौ आंहा एथ'ग्राब माने जानाय हुदा गैया ओरैनो गोसोखांबा दसे माने जेनेबा खावनायफोर थाबा सोरनोबा खावना होबा आरो बेयाव जायो 5:30 होगोन दे नोंजोंबो हायोबा दसे थानो नाजागोन आङो ओरैनो दसे थानो नाजागोन आरो आं बबाव थांखो थांबाय नामा थांबायबा बाय होलां दे थांबाथाय बाय होलां मालाय 4:30 जाबाय माथो मालाबानो दे अमा आदारा गोदौबाय आंना जिस्रि आयदै थैगोन दे बाय दसे फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दे मिरा ब्रह्म लोगो नोंथां होनदो अमा आदार रुदों आं नै आयु अमा आदारा गोदौहांबाय नै थास'सो अमा आदाराबो थास' रुनानै दा बे मोनबाथाय माइरं होगोन आरो आं
बाय बाय लोगोफोर दोननोसै आं।